हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दायो आङो नोंथांमोननो मोनसे खौरां फोसावनो होननानै फैदों नैबे भिडिअनि गेजेरजों। बे भिडिअखौ दहायनो आंखौहाय बानायनो थिनदोंमोन, नाथाय आङो सम मोनैनि थाखाय बानायनो हायासै। नै दासो बानायबाय आं बे भिडिअखौहाय। भिडिअआनो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट रायमना ओनसोलनि सासे आइजो बेंगलरावहाय दोनखारबोलायनाय। बर'नि गेजेरावथ' दोनखारबोलायनाया गोदान बाथ्रा नंला जाहैबाय। बे मानसिखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नुबाय जानो हाखागौ। दा बैसोर मानसिखौहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना हमनानै दोनबायमोन। मैयानि समावहाय मेजेस्टिकनिफ्राय हमदोंमोन बिसोरखौ। दा मेजेस्टिकनिफ्राय हमनानैहाय मोनसे रुमावहाय दोनदोंमोन। बे रुमाव दोननायावहाय हौवा आलदा हिन्जाव आलदा आरो हिन्जावनिखौ थाखा फैसा आइ कार्ड बायदिसिनाखौहाय सिज खालामनानै दोनबायमोन। मबाइलखौल' बिनि आखायाव होनाय जादोंमोन न'खरनि मानसिजोंहाय रायलायनो थाखाय। बे हिन्जावखौ जाय रुमाव दोनदों बै रुमनि मालिकआ बेखौहाय नोजोर होनो हास्लाबाखिसै। नोजोर होग्रा मानसिनि उन्दुलांनायनि खाबुखौ लानानैहाय खारखोमाफिनबाय होननानैहाय बिथांमोना फोरमायदों। दा बे हौवायानो कन्टेक्ट खालामनानै लायफिननो नागिरदों। फट'मा नैबेनो, आङो भटार आइडिबो नोंथांमोननो देखायदों, हिन्जावनिखौबो देखायदों आरो स्क्रिनाव नाम्बारबो होदों। बे हिन्जावखौहाय बेंगलर एरियायाव जेरावखिया नुवा नोंथांमोना बे नाम्बारावहाय कल खालामनानैहाय खिन्थाहरब्लानो जाबाय। दा बियो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बारग'फिनबाय माने बिथांमोना खारखोमाबाय दिनै फुंनि 9टासो समावहाय। बिसोरखौ मैया मेजेस्टिकनिफ्राय बोखांनाय जादोंमोन। नोंथांमोना बुंनो हागौ बे हिन्जावनो मबाइलखौ मानो होआ, बेखौबो सेना लानांगौमोन। बे हमजानाय हिन्जावा गावनि असे फिसायजोंहाय न'खरावहाय रायलायनोहाय मबाइलखौहाय होदोंमोन जाहैबाय। माने रायलायदोंबो आरो फिसायखौ लिंहरदोंमोन जाहैबाय बेंगलरावहाय, बेयावनो फैदो नोंबो जयै खामानि मावनोसै होननानैहाय। दा बिदि बुंनायलाय मोजां नालाय मोजां मबाइलखौ होबाय। उनावहाय बे हौवाजों कन्टेक्ट खालामफिनलायनानैहाय खारफिनबाय होननानैहाय बिथांमोना फोरमायबाय आरो। न'खरनि मानसियाबो फैसिगौमोन लांनो, गारि भारा बेकार जागोन होननानैहाय बिथांमोनखौबो बादा हरफिननाय जाबाय। बिसोरो दा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि आखाइनिफ्राय खारग'नानै दङ। नोंथांमोना बे मानसिखौ जेरावखिया नुवा हमनानैहाय न'खरनि मानसिनोहाय कल खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोस्रावहरनो होननानैहाय दहायनो आङो भिडिअ बानायनो सानदोंमोन, नाथाय आंबो बाहेरायाव बेरायबाय मार्केटाव बेरायबायनो गैया, दिन थांबाय बानायनो हायासै, दासो बानायनो हाबाय। बेखिनियानोसै रायजो राजा। नोंथांमोन भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव, आरो इउटुबाव नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव, फेसबुकाव नायदोंब्ला फल' खालामनो दाबाव, लाइक खालामनो दाबाव, दोसो कमेन्ट होनो दाबाव।